दिसपुराव दिनै जोंनि बे भेरगाव डिस्ट्रिक्टखौ लानानै मोनसे दिसपुर सल' मास रेलि मोनसे लानाय जादों। दा बेवहाय जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै बाहागो लाफैदों आरो मोनसे जों रेलिनि गेजेरजों नुनो मोनदों जे बिभिन्न दोलोनिफ्राय दिनै बेवहाय गोबां हाजार हाजार माने जुइन जानायखौ जों नुनो मोनदों। दा बेखौनो जों नुनो नागिरो बे मास रेलिनि गेजेरजों जे आरो अन्य दोलोआ माने BPF जों मा जुजिनो हानाय गोहोआ गैला। जे जोंनियाव जोङो बेखौनो बुंगोन आङो जे जोङो दिनै भेरगावआव जोङो जाय बिजाथि फैया मानो नङा होमबा बियो गोरलैयैनो देरहानो हागोन होननानै दिनै बे मास रेलिनि गेजेरजों जोङो आं रायजो राजाखौ फोरमायनो सानो। आंनि नाजानायाव आङो 100नि सायाव जइनिं लाबोदों। खारन बेवहाय जोंनिफ्राय मोनसे आपिल खालामनाय जादोंमोन जे जायफ्रा बिबान दङ आगोलाव बिबान दङ दा बिबानगिरि थानाय दा बिथांमोनखौ जोङो गिबियावनो दिनै जइन होग्रोगोन होननायखाय आंनियावथ' माखासे जइनिं आरो दंबोयो जे 500नि सायाव जइनिं दंबोयो। आं बिथांमोनखौ ग्रोब ग्रोबनो ब्लक लेभेलाव बा प्राइमारि लेभेलाव जइनिं होगोन होननानै आं रायजो राजाखौ दिनै बे मेसेजनि गेजेरजों फोरमायनाय जाबाय। नंगौ, जोङो दिनै बे मास रेलिनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो हायो जे गुबुन दोलोफोरा नङा होमबा जुजिनो हानाय सक्तिया नङा होमबा BPF जों माने जुजिनो हानाय सक्तिया गैला होननानै आङो दिनै बे मास रेलिनि गेजेरजों रायजो राजाखौ फोरमायनो नागिरो।